जोङो जेब्लायबो दुलाराय फरायसा आफादनिफ्राय बिथांनि माने गनायनि बाथ्रा बिथाङा उदां अख्राङाव फैनायनि बाथ्रा बे बाथ्राखौ जोङो जेब्लायबो जोङो हास्थायबोबाय थादों जोंनि बिथांनि सायाव हास्थायनाय आरो मिजिं आरो बिथांनि जिखिनि लेभेलनि बिथांनि हियारिंआनो जाया मानो बियो मोनसे उनाव मोनसे पजिटिभ मोनसे आउटकाम फैथों जोङो बेखौ जोङो मिजिंथिबाय थादों बेबायदिनो माने जिखिनि सुप्रिम कर्टनि फैबाय थानाय समाव जानो गोनां जिखिनि मोनसे हियारिं बेबो सरकारनि मदद बा हम मिनिस्ट्रिनि मदद बा भारत सरकारनि मददनि गेजेरजों बेबो मोनसे पजिटिभ मोनसे आउटकाम मोनसे रिजाल्ट फैथों बेखौबो जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबो गोजोन्थों। दिनै सनायगुदि बर' थुनलाइ आफादनि गल्डेन जुबिलि सेलेब्रेसन लोगोसे आरो सनाय दख'रा दुलाराय फरायसा आफादनि 35थि बोसोरसालि जथायै बिथांमोना बे जथुम्माखौ मैयानिफ्राय जागायनानै दिनैसिम खुंदों आरो दिनै गेवलां मेलमोन बे हाबाफारियावनो आंबो दुलाराय फरायसा आफादनि जानानै दिनै बाहागो लाफैदों बे समाव जे बर' राव थुनलाइ जौगानांगौनि थाखाय फेहेरनांगौनि थाखाय जायफोर बिथांमोना माने थांनाय समाव माने हाबा मावलांबाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों लोगोसे जायफोर मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम अरायबो माने आंनि सिबिनाय आङो बेखौ फोरमायहरदों आरो बेवहाय माने जायफोर आथिखालनि बर' थुनलाइ आफाद बा आथिखालनि जिखिनि राव माने थुनलाइनि थाखाय खामानि मावबाय थादों बिथांमोना आरो गोख्रों आरो गोब्राबै माने खामानि मावलांबावनो हाथों बे बाथ्राखौ आङो दिनै मिजिंथिदों आरो बे गेवलां मेला जिहेतु जथाय खुंनाय जादों दा बेवहाय जोङो दुलाराय फरायसा आफादनि आथिखालनि मावबाय थानाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जे मिशननि गेजेरजों जे ससियेल रिफर्मेशन इक'नमिक रिभलिउसन लोगोसे वर्क कालचार बा बेवहाय एन्टि ससियेल एक्टिभिटि बे गासैखौबो माने गैया खालामनानै जे जोंनि लाइमोनफोरखौ बोरै जोङो सम्पद हिसाबै जोङो दानो हायो बा जोंनि समाजखौ जोङो गोग्गो समाजजों बोरै दानो हायो बे बाथ्राफोरखौ बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि एबसुनि साननाय आरो जोंनि एबसुनि लुबैनाय बे बाथ्राखौ जोङो दिनै बेरखांहोदों लोगोसेयै मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि गेजेरजों जे लाइमोनफोरनि जे सोलोंथाइ जौगानाय बा स्किल जिखिनि मोनसे डेभेलपमेन्ट बा जे जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफोरा गावखौ बोरै राफोदै माने फसंनो बा गायसननो हायो बेफोर बिथिंफोरखौ दिनै बे समाव माने जोङो सावरायनाय जादों मिजिंथिदों फैबाय थानाय समाव दुलाराय फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिगाङाव दोननानै बर' हारिखौ गेरेमसा खालामनायनि जिखिनि आथिखालनि हाबाफारि दिनै सनाय दख'रानि सिंनि गासै गामि बा दख'रा बा गामि बिथांमोनखौ लाफानानै सनाय दख'रा बा सनायगुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना मैखोमै खामानि मावगोन बेबायदिनो फिसा फिसा माइक्र' लेभेलाव जोंनि बिबानगिरि बा जोंनि समाज सिबियारि दैदेनगिरि बिथांमोना दायथ' लालायलायनानै जुदि खामानि मावोबा सानसे जोङो गिदिरथार मोनसे फिथाइ मोनहैनायाव बेयो गोरलै जागोन जथेस्थ' बेवहाय रायजो राजानि हेफाजाब आरो मददनि गेजेरजों बे जथुम्माया जथेस्थ' जाफुंसारबाय बेखिनि बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय।